पेरालाइसिस जालांबाय कलेजाव फरिखा होनो थांबा खिबाय थादोंमोन बेसेबा बोसोर गोबावानो जाबायमोन खिलुबाय थानाया ओमफ्राय उनाव उदै सालांबाय उदै सानानै खुंख्रि जालांदों हाला थाबायनोबो हाला ओंखामबो जानो हाया दैबो लोंनो हाया आरो असुखआ 2014निफ्राय आरम्भ जानानै बे उदैनि बेदना सानाय सुनाय आरो खर'नि गासै असुखखौनो जानानै आं डक्टर सिकित्सा लाबाय खिन्थु आं डक्टर सिकित्सा खालाम सत्तेयावबो आं फाहामनो हायाखै फिसाखौ आरो बे फिसा ओरैनो माबोरै जानानै बे बेरामाव गोग्लैनाय होनना फोरमायगोन आगोल उदै सादोंमोन कलेजाव केसि कलेजाव जेथा थाङो प्रथम खिबाय थादोंमोन बेखौ लानानै कलेजाव थांदोंमोन हायार सेकेन्डारियाव नाथाय बारा जानानै बे उदैखौ बोख्रबजोबनानै बे थांनो हायाखिसै उनाव पाठशाला आं दा आगोल थांनाय सरकारनावबो बिटिएडनिफ्राय जेबो मोननाय जायाखै बिथां आग्रामा महिलारिफोरनि बिथांनियाव अनुरद खालामदोंमोन आं 2-3 बोसोरसो थेवबो आं दिनैसिमबो बे फिसानि जब्रानि खार'नै आं थाइसेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै सहानुभुति दा आं आसा खालामदों दानि गोदान सरकार बिटिआरनिफ्राय जाहाथे आंनि बे फिसा जब्राखौ फाहामनायनि खार'नै थोजासे अनसुंथाइ होनानै बबेबा सिकित्सा लानानै सुबिदा होनो हागोन बा फिसाखौ आं फोसाबनो हागोन आं बेखौ आसा थिदों दा आंथ' थोजासे नायबायबो न'खरनि हा हु रां रुफा न' दुवार गासिबो मोसौ फानजोबनानै नायनो सत्तेबो आं फिसाखौ आजि 7 बोसोर 14 नै दिनै 21सिम गोग्लैबाय 7 बोसोराव आं दिनैसिमबो फोसाबनो हायाखै अन्तिम सिकित्सा बियो दा एक साइड पेरालाइसिस जाना थाबाय दा बेखौ दानि गोदान सरकार बिटिआरनि खाथियाव आंनि गोसो दुखुनिफ्राय थोजासे फिसा बेमारनि खार'नै आं अनसुंथाइ मोनगोन बेखौनो आसा थिनानै दानि फिसाफोर फैनायनि नोंथांमोननि खाथियाव आं अनुरद खालामो जाहाथे नोंथांमोननि अननायजों आंनि फिसाया बेमाराव गोग्लैना थानायखौ आंजों हेफाजाब होनानै जाहाथे बे फिसाखौ मोजाङाव लाबोनो हायो आं बे बोराय बैसोआव जिहेतु नोंथांमोननि बे कख्लाबारि समस्तिया प्रमद बर'नि बिटिआरनि सिफनि समस्ति कख्लाबारि समस्तिनिनो नोंथाङा सासे मा खावलायगोन नोंथाङा आं अनसुंथाइ बे फिसानि असुख बेमारनि खार'नै बे बिटिआर सरकारनि प्रमद बर' बिथां सारनिफ्राय थोजासे अनसुंथाइ सहानुभुति मोननानै बा अनसुंथाइ मोननानै आं सिकित्सा लानो फिसानि खार'नै मोनगोन आं बेखौ आसा थिदों जाहाथे आंनि बे न'खर गोरिब न'खरनि प्रति गोथौ श्रद्धा लानानै आंनि बे दुखिया न'खरखौ फोसाबोब्ला आं नतय आनन्द मोनगोन मा खालामनो आं दुखिया आरो आं निखिल जेबो रोङा बेनिखायनो नोंथांमोननि जि संबाद बेयाव आं बे फंनैसो बाथ्राखौ बुंनानै आंनि फिसानि दुखुनि खार'नै नोंथांमोननो आंनि दुखु जासिनाय जाबाय।